खुलुमबाय आंनि गोदान चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आङो दिनै जोंनि आइ बाबानि न'आव आलासि जानो फैदों आरो आलासि जानो आब'मोनबो फैदों। जोंहानि आब' गोदोर आब' फिसा गुवाहाटियाव थायो आरो बे आब' फिसामोनाबो फैदो ओमफ्राय इसोरजोंनो एसे ज' आलासि जालायनि होननानै फैबाय आरो आङो नै दा आंनि भिडिअखौ नायलांबाथाय खिथिलांगोन आङो। गोदोरा मैगं सुबाय थादो भाजा एवनो नागिरदो नायनोसै इसोरो बिनानावखौ मा संना जाहोयो दिनै। दे हमगाल दे रान जाबालागि मखरत जोंहा आब'आ अमा बेदर एवनो नागिरदों। नैबे जोंहानि आब' फिसा आरो नैबे आब' गोदोरनि फिसाला आबैया कमला होदो नै अनला संनो नागिरदो आइया अनला देबाय थादो नै दिंखियाव देया दिंखिया गामियावसो दङना गोजानथार थांनोबो एसे गोजान जायो। आब' आरो नै अमा बेदरजों एवनो फुलकबि आलु हाबाय थादो बिथिं भाजाबो एवगासिनो जानानै न'आव थांनांगोन आरो अनलाजों। बिथिं आरो बाबा जना दोङो नै एसे पाग्लापिनि पि खालामदो आरो फिसाजोफोरा जा समायना नैबे आब' गोदोरनि फिसाजो नैबे आब' फिसानि आरो खासे गोदोर दोङो नै आब' फिसानिया बोरै नै फिसालाया देमोनो नों माला थांगोन न'आव? नोंसा माला थांगोन? न'आव माला थांगोन? राज फुजा नायनो फैदो मोजां मोनदो आबिलानाव फैनानै? आबिलानाव फैनानै मोजां मोनदो होनदो दे जोंहा माहिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो भिडिअखौ नायलांबाय था होनदो। ओइ जोंहा आब'मोनजों जमानो ज' फुजा नायनो फैलायबाय राज फुजा नायनो फैदो जोंनि तामुलपुरनि। जोङो न'निफ्राय बेलासि ओंखाम सोंखाम जाखांनानै बयबो ज'नो फुजाखौ नायनो फैबायमोन आरो आंनि भिडिअखौ नायलांबाय था बयबो। जुदि आंनि चेनेलाव आंनि भिडिअखौ गोदान नुजेनदोंबा आंनि चेनेलखौ प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो बयबो। आंनि भिडिअखौ बयबो नायलांबानो जाबाय। नै आंना फिसाजोआ देरबायानो आब' फिसानि गिदिर फिसाजो सासेया दे हेलौ दिनैथ' नेक्स्ट दे सोरांलायबाय मिया जोङो बिब' बिनानाव साथामबो फुजा नायना फैबाय फिसा फिसौ ना दा दिनै सोरांलायबाय सोरांनानै दा साहा ता लोंखांबाय खामानि मावखांबाय दा आरो बोरमा हैनो थांलायनोसै आलासिखौ लानानै खावस्लिब स्लिब नुजाफैलायबायलै भिडिअ आंनि गोदान चेनेलाव। नै जोंहा बोरमा हैनो थांसै फिसा फिसौ लानानै आलासिफोरखौ लानानै। मियाथ' न'आव थांदोंमोन ना बिब' बिनानाव साथामबो ज'नो लोगो मोनलायबासो गाहाम मोनो बेनिखायनो न'आव थांदोंमोन आरो फुजा सुजा नायबाय मिया लास्ट जोंनि तामुलपुराव मिया लास्टमोन आरो नै आब'मोनाबो दिनै थांसिगोन ना दा बेलासे थाङो नै बेनिखायनो जोंहानाव आलासि जानो लाना फैबाय आरो दिनै बोसोरसेनि उनाव खेबसे लोगो मोनो बेनिखायनो लोगो मोनाबा गाहामखौनो नाङा बेनिखायनो आलासि जानो लाना फैदो आङो मिया हराव। नै जोंनि माथावरिया बेथिंनो बोरमा हैनो लांगासिनो आलासिफोरखौ फिसाजोफोरखौ लानानै। आलासिफोरा खांख्राइ मोनजाथाराना आयु दङना गैयालै हे मानदुआ गैयालै गोथौथार आयौ नायथां। नै आङो बोरमा हैनो लांनायाव खांख्राइ मोनगोन खोमा होननानै दंग'आव नायदोंमोन आरो किजानिबा मोनबाय बायगौमोन खोमा होननानै गैया मोनजियासैनोखा।
ओरैनोलाय जोंनि गामिनि बुरैफोरा नागिरबा मोनो। आं नागिरदोंमोन मोनगोन खोमा होननानै बाथोनफोर जानो। ओजाबादि खांख्राइखौनो मोनजायासै आङो मासेबो। नायदोंमोन आरो बोरमा लांनायाव जोंनि दंग'आव खांख्राइबो थासोगारो नाबो थासोगारो मोनजायासै आं। जोंहा आलासिफोरा थांनो ओंखारबाय। आब'मोना नै थांनो फैबायानो दोननो फैदो जोङो। जोंहा आब'मोना थांनो ओंखारबाय। थांनो ओंखारनायखाय गाबनो ओंखारबाय। जि इन्टारेस्ट नांदोंमोन इसोर थानायखाय ज'नो। सानैयाबो थांसिगोन। सासे गुवाहाटि, सासे मटङा सक। ओंखाम जाखांबाय, लोंखांबाय, संनानै जाहोखांबाय। दा आरो थांसिगोननो दोनबोलायबाय जोंहा बिमा फिसा। नै थाल्लानो आब' फिसाया थानो होदोंमोन। मुनु गोदोराबो स्कुल दङना। नै मुनु गोदोरा। ओमफ्राय नै जोंनिया गारि हमनाय लामाया। बिथिं दुब्लि, बिथिं जोंनि थांनाय न'। नै दाथ' हर जालायबायना। आङो थारमाने मिश'आव मबाइल स्टेन्ड अर्डार खालामदोंमोन आरो दिनै फैदों आरो। बेखौनो एसे भिडिअ बानायदोंमोन आरो आं मबाइल स्टेन्डखौ नायदोंमोन आरो। दा मोजां नंगौना नङा बेखौनो भिडिअ बानायदोंमोन आं। बेखौनो शेयार खालामनो होननानै होबाय आरो। दा हरबो जाबायना भिडिअबो बेलेग बानायनो हाला। बिदिब्ला आंनि भिडिअखौ बयबो नायलांबाय था। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम, अननानै कमेन्ट खालाम, शेयार खालाम, हाजासे लाइक खालाम। आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आरो। आंनि भिडिअखौ अननानै प्लिज नायलांबाय था बयबो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव।